Motoni kayo buaran songoton ingke jesini tipalen dani omnoti singnongo dong thangi kopiri dongka ingke buskang somoi bo nongni full chogi jeta buaran logi nango no kisen hatta sing songoton te buaran no kisa sajo kaita logi redi buaran boto jo tono sarati pra hancha khaini choba khaitongble sin borongni bagi si choba khaitong aw robai tong khanya sungba sine lama 어머나 신 가이세나 라마 동시오 무바그라 제 버럭 니지니 포켓 니랑 খরচ খাইছে এমসু সারতিব হেল্প খাইতেও রুবি হিন্দি স্টুডেন্ট হিন্দি যত ন গেবো যদি একবার বনসং সরকার আসুরি মাংকাই আপনাই দেব হেল্প খাইবো আমি বেলা হামবাই সুনো থ্যাঙ্ক ইউ ন তো তাম সাজে গ্যাংনাই হাবো বাগরা সুবো जों बिनि जारिसि जों अ हावा ताबो बन बस्ति खाइमा दं बकरि हंकाय जों कोन करि सिनतिब्रा सानि आबा हाइसिन बुखाव गासा जों सिनि बुजिमं आनि बुजिमं हंका आबता जों बन सिनि हंकाय जों कमा सिनाय सिनि हाकिर तंगला सिनि लामा तंगला जों हान्यो जों बुनि द फारवाय बोथारजाक तक थाकजाक नि जों थैबाय सिनाय आबा थाइसा जों खाकरा खाइ न जों ताबो नर जों नरबाय जों मान्य तिरबरा म थाना हामबाय मारुवा बनि बागैनो अबा हाकेन जों लामा मानु दुगला सिनाय बुजियानो जों सजाय मातु बनायदा गलाय तंनाय रंना सकना ता बुबागरा एलिसि चंगमारि ओ बासाव जं नर के पुर दुइ बन तामरि यांनाय आबो साबिक न संग्रनाय जों पारा पारा बो जों अबा हाके जों बुरि रखानो जों सालाय मा दंलायो चिनि अबो कासेसो लामा चिनताय लामा करिखा जों बुबागरा न चिनेना नांसिनाय जों बननो बदि सिनाय सापदि सिनाय हनै जों सालाय नाना चिनि मुंतायनि पारान अ पारा हंगाय तो शिबदुर्गा हंगाखाय आनि बुं हंगाखाय बदलाखि सिनिति प्रमोथा बुजोंना वाखि नगर अमनि ब्लक कमिटि नि होइते जों तिनि जों 11 तारिख सिमि जों डोर टु डोर केम्पेन चिंमानि जों नगो थाङै जों ग्रेटर पिपल इन कपिरि दङ ते जे बुस्कां एडिसि चंगमारि अमनि ति कपिरि दङ बं जों नगो थाङै साइ दङ ग्रेटर पिपल इन तमो बुबाग्रानि लगी बिनि जे थानसन चबो लगी रेनाबै आउ अबगि दङ जत लुकुरङ बुस्कानि चंगमारि के तिप्रामथा चंगमारि बाताइसिनाय चंगमारि त बुआरा क्लियर स्टेटमेन्ट रि बाताइनाय ताइ एक सप्ताहनि बिसिङाव साइमाबैने बबदल फाइनेसिन लगी बबदल बे बाताइनाय अमल जतन डिटेल्स माबैने मियानि बुआरा एनाउन्स खाइनाय मियानि सालत आइन पितिनि बुखाक्तै सीसी मिटिङ बरक जे डिक्लेयर खा ते जे तिप्रामथा बाय लाइनसिन अब केनर नि तिप्रामथानि होइते बबो हाय एक्सेप्टेबल जों वेलकाम खायो सिनि डिसिजन नानै त सिन चेयरमैन सिन बुबाग्रा बन हाई कमान्ड सिनि बन सर्वश्रेष्ठ बुबाग्रा बिन बदल तिप्रा बन डिसिजन नाउ अमे जों कुनु साननि सिनि ओके जों बिन लिडारशिप नि आन्दारस दंले बन जा सानन बुआरन सानाय ओ आमसाय के बो कन्स्टिट्युएन्सी क्लाय है बुजंनगर वाकिनगर सालबुसुग्रमै अब ख्लायजागनाय जों तिनि बाय 3 दिन काखा जों 11 तारिख सिम चेंगमानि जों तिनि हाय अर किसं कामियो सकबायगा किसं थासिं बिरबल थांगा अथाङा ताबो अमन परेबो जों 12 ताव सिन जनखबा दङ राचनताय हातियो बाहाय ब स्टेप नाहार जाका बुसुक लोगो गथमं उनो पानो अमत बाजार वाइज बाजार हाति बाजार सबाबा आसे कतर गैदरिंग बखाया अजागा 50 फैमिली सिक्तिनि जॉइनिंग याक रनाय सिनिति प्रमोथल जॉइनिंग रनाय आलका बदलनि अमैना जों टारगेट थायो 500 600 बाजार ब्ला इ ओ जे बर्जुनगर वाकिनगर कन्स्टिट्युएन्सी वो बुसुक बुटार दं और एप्रोक्स 28000 है बुटार दं टोटल एसटी और के एसटी मांगदा ना के जनरल ओबो बता जनरल किसा दं मोटामोटी 300 to 400 बुटार्स दं आसा कर 11 तारिख सिम ककपिर बानि 300 जरा नरंनि पापरि रंनि बतै पब्लिक नि फुल सपोर्ट जों जे नगा थांका ताबुक जरा जतन बुआरानो फुल सपोर्ट खैनाय अ वाइसल साव जतन लगी रिनायने बुआरानो बिनजे थानसन चबा बिनजे ग्रेटर पिपल लेनि बुस्काङबो बिनजे इशु तैसिं हिननाय जत जान जत लुकुरक लगी रिनाय बुस्काङ चंगमारि सिमिया बुस्काङ सालबो बुआरानो लगी रि बरक हिननाय